सार उइलियाम नार्जारिनि नुजाथिनायाव जमदुवार ब्लक BPFनि वर्कार्स मिट प्रग्रामावहाय बेबायदि गोबां मानसिफ्रा BPFखौ मोजां मोननानै बेबायदि BPFआवहाय जयनिं जानायखौ नोंथांमोना नैबे भिडिअ'आवहाय नुखाबाय आरो नोंथांमोना माखासे आद्रा थानाय भिडिअ'खौबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। हामबायसै। बाराखौ बुंनानै लाब गैया। आं थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन। एबारबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ आं लादों आरोखि। कसुगाव, सराइबिल आरो जमदुवार जोंनि ST सिटआ मोनथाम। बे ST सिटआव जोंखौ फेजेननो हानांगौनि माबाया दा बर्थमान खुनु हान्जा गैया। पिपल पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि BPFनि हान्जानि वार्कारफोरखौहाय बहुद होबथानानै दोनदों होननाय खोनादों आरोखि। गोजोन्थों नोंथांमोननि मिडियासिम। जिहेतु बे सेन्ट्रेलनि निर्देश मथे प्रत्येक ब्लकआवनो बे इयुथ इशु माने वार्कार्स मिट बे जिनिसा सोलिबोगासिनो दं, जाबोगासिनो दं। दिनै बेयाव जमदुवाराव जादों आरो बाव गोबां वार्कारफ्रा जोंहा सफैजोबदों बे जमदुवार समितिनि उइलियाम नार्जारिनि। आरो बहुद जाबावगौमोनदां आं दा खोनानो मोन्दों। जितु जोंना नैबे जोंनि एगेन्स्ट पार्टि जितु UPPL पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि BPFनि हान्जानि वार्कारफोरखौहाय बहुद होबथानानै दोनदों होननाय खोनादों आरोखि। थेवबो जादों जथेस्थ'। दा बेखिनिया सोलिगासिनो दं। जाय हक जोंनावथ' जेखि बेबहार खालामा जोंखौ जेखि बांखि नासया BPFखौ नैबे मोनबा समस्तियाव दा बर्थमान कसुगाव, सराइबिल आरो जमदुवार जोंनि ST सिटआ मोनथाम। बे ST सिटआव जोंखौ फेजेननो हानांगौनि माबाया दा बर्थमान खुनु हान्जा गैया आरोखि दिनैनि दिनाव आरोखि। आरो दा मोननैया जेनेरेल, मोनसेया अपेन, मोनसेया जेनेरेल सिट। बेबो बहुद माबा जाबाय आरोखि, आपग्रेड जाबाय, मोजां जाबाय। जों सानदों बे गसाइगाव साब डिभिजनाव जोंनाव BPF माबाया समितिया मोनबा दङ। बे मोनबायावबो जोङो BPF हिसाबै देरहागोनखौ आसा लादों आरोखि। आं जेबो बिदिखौ गोब्राबखौ आं जेबो नुहुराखै। खारन सरकार गैयाबाथ' नोङो MCLA जानानै बारा खामानि मावनो हाया। खारन गिदिर जुदि स्किम मावनांगौबा बे जाबाय गभर्नमेन्टनि अनसुंथाइ नङाबा खुनु खामानिखौ मावनो हाया। आं नुदों आंनि समस्तियाव बेबादि एथ' झामेला जानाय नङा। खारन जेसेबां हादों आं पार्सनेलि बे खामानिखौ आं मावना होगासिनो दं। जेरै लामा गाज्रि जानाय, बबेबाफोर दालां गाज्रि जानायखौबो आं बेखौ रिपेयारिं खालामना होगासिनो दं। आरो आं BPF सराइबिल हिसाबै आरोखि BPF हान्जाया खुबै गोख्रों। आरो जोंनि BPF हान्जाया सराइबिलनिफ्राय खुनु दोरोडाखै। साफा सानै बे लबिफोर थांदों। बाखि जोंनाव दा आंनि समस्यायाव बुंनो थांबा टाउनाव BJP बिराद दंमोन। BJPआ दिनै लोब लोब आंनाव जयेन जागासिनो दं। हयथ' थानाय नंला आरोखि BJPआ बे टाउनावहाय। आरो बे हाग्रा ओनसोलजोंबो अनेक UPPL दंमोन, अनेक माने जयेन जाखोमागासिनो दं। मथ'थे नैबे इलेक्सननि सिगां बहुद वार्कार फैबावगोन आरो जयेन जाबावगोन आरोखि। बिसिबाव दं 5,000। बाराखौ बुंनानै लाब गैया। आं थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन। एबारबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ आं लादों आरोखि।